जामाइला मासि देलायग्रा जाखोब्रा बेटा ओइ दाउखा बेटा बर' रावा फंसे बाथ्रा दङ मिथिबाय दाउखाया मालाबाबो दाउब' जाया नों दा दाउखा जानानै दाउब' जाबा बोरै जानांगौ जाखो मेगन सादों नामाब्रा आफा आइला नोंखौलाय मानो मेगन सानांगौ जाखो बेटा दाउखायाबो दाउब' जानो हायो बेखौ आं दिनै फोरमान होगोन ओइ दाउखा राजा आंनि क्रिमखौ फोनदों नामा नों फोनदोंमोन आंनि क्रिमखौ जानला मोनला फोनबाय थानाङा दै आंहाबो बायनो हाया आरो दिनैनिफ्राय आंनि क्रिमखौ फोननो नाङा नोङो आं बुंखाबाय बुआ क्रिम फोनलायनाय एसेबां गुफुर जानो लुगैबायना नोङो दाउखा बेटा बोरो नायनि मोखांखौ माबायदि नुदों नायनो नामा नायनानै बिहो जानाङालै आफा देलाय देखायलाय माबायदि नुदों नायनि आइला जामाइला ओरै फैलाय खाथियाव ओरै फैलाय मा खालामनानै लाखोब्रा नोंलाय दाउखा बेटा मा मोखाङालाय खहे खथे जाजोबखो बेफोरखौ ना सेक्सि खावलाय होननानै बुङो आफा खावलायनि बर्डारा एसे सेप्ता जाबा मानसिफोरा मोजां होनो दुलुर दालार जाबा मानसिफोरा गाज्रि नुयो बेनिखायनो आङो बिराद देलायग्रा जाबाय आरो मोखांखौ आङो गुफुर खालामबाय नुबायना आफा दाउखाया दाउब' जानो हाया होननानै बुङोना मानसिफोरा हायो दानि जुगाव गासिबो मुमकिन आफा हांग्रे माथो जाखो नायलाय नोंसालाखौ आयो दाउखा आबा माब्रै जाखो मोखाङालाय आयो डाक्टरनाव लांनांसिगोन मोखाङानो खरलेब खथेब जाथारबाय आयो आबा मानो जाजाद खालामनानै लाखो नोंलाय आंलाय माथो ओंखामखौ थिग मथे जाहोबाय थायो माब्रै इसिमा हामखो आबा दायो आं हामाखै आं गावनि मोदोमखौनो बिदिनो खालामखादों आंनि खानायखौ कालार खालामनो होबाय थायोमोन आं गोसोम खालामफिनबाय ओमफ्राय आंनि खावलायखौ एसे स्लिम खालामदों आरो आबा नों जेरै दङमोन ओरैनो मोजांहाय आबा मानो नों गावनि मोखांखौनो मोदोमखौनो इसिबां खस्थ' होगासिनो आबा गोसोमबाबो हाथफ्लाबाबो आंनिनो आबा नोंनि खोथाखौ लानानै आं गोसोम बना दा होनजाबाय थाया माथो आं बेफोरबायदि गोसोम दाखुरा जानानै थाबा आं सिख्लाफोरजोंबो गोसो थोजानाय नङा आं हौवाफोरजोंबो गोसो थोजानाय नङा हौवायालाय मानो गोसो थोनांगौ जाखो नोंखौलाय मानो गोसो थोनांगौ नोंखौ हौवाफोरा बे खोथायाव बुंदोंब्ला खोथायाव आंथ' हौवाफोरखौबो मोजां नुयो आफा हिनजावफोरखौबो मोजां नुयो आबा मानो बिदि बुङो नोंलाय नोंसोर आंखौ मेगन सायोना नोंसोर मेगन सायो आंखौ आङो गोसोमबाबो नोंसोर आंखौ हांगार बुङो खानाय कालार खालामबाबो नोंसोर आंखौ मेगन सायो खावलायखौ खरलेब खालामनायनिबो दाय जायो माने आङो मानसि महरै गोजोनैनो थानो मोनला एफा मेगन सायो होननानै आं मालाबाबो सानामोन गावनि बिमा बिफायानो आंखौ इसेबां मेगन सायो दिनैसो मिथिबाय आं नोंखौलाय माला मेगन साखो जोंलाय नोंनि बे खावलाय खरलेब खथेब खालामना लानायखौसो बुंदों दा आबा नोंना खावलाया गाज्रियैनो हामथारबायहाय आं नोंनि थाखाय मोजां बुस्थु बानायहैनि नुबायना नोंना बिमाया नोंखौ बेसेबां गिबाय नों बेफोरबायदि खालामनानै लानांलाब्रा दाउखा बेटा दाउखाया जेसेबांनोखि दाउब' जाया मानो सानसे बेयो दाउखा जाफिनखायो आबा नों जेखि बुङा मानो आं बेबायदि महरावनो थासिगोन आं दिनैनिफ्राय बेबायदि सेक्सि महरखौनो लानानै गिदिंबाय थागोन बाद में जो होगा देखा जाएगा आं दा स्कुलाव थांनोसै वाइला जामाइला देरहोलां बैसो जाहोलां माथो देन्जारसो जालांबायब्रा बे आंना दाउखा बेटाया आबा बरायबाय राजखुंगुर नोंखौ राजमहलाव बरायनाय जाबाय आबा लाजि फोनांनाङाब्रा मैया हराव बहा गोमानानै दङमोन नोङो दासो बबेनिफ्राय खावला मोनफैखो नों आदै दाउला राजामोननावसो दंहैयोमोन ओमफ्राय नोंनि इलेक्सननि थाखाय आं मानसि बुथुमखुमादों आफा सिरि नंगौ नामा औ आफा एमाव बेटा जानला मानला हराव ओंखारबाय थानांला मिथिबायना मैया थफिरा मोननाव सिखाव हाबदोंनो हाफाङा नोंखौसो फन खालामनानै सोंहरदों न'आव दङना गैया होननानै मादै हाफां आंखौसो सिखाव सानबाय होमबा मासो नंदों नोंलाय बे हाफांखौ मालाय सिखावा फैसा खावनानै लाबोबाय थफिरा मोननिफ्राय ओमफ्राय सिखावा हाफां मोननाव हाबबायनो दा नोंखौसो सिखाव साननानै फन खालामहरबायब्रा आंनि महरखौ सिखाव बायदि नुयो नामाब्रा नुनायाथ' नुवा होमबालाय मानोथो मादै हाफां आंखौ सिखाव साननानै बिदि फन खालामनांगौ जाखो दे आंथ' आदै दाउला राजामोननावसो दङमोन ना कारेन्ट गैयैखाय फनखौ चार्जबो होनो मोनाखै बिदि साननाङामोनब्रा मादै हाफां आंखौ मानो सिखाव सानदों होननानै सोंहैना लायामोन नोङो आफा आं सोंनायालै होमबाबो आं दुखु मोनबाय आच्छा बारु थाइबानि लारु आंजों लोगोसे ओंखारफा दानो थांनानै हाफांखौ एसे बुंहैनि जागोन दे आफा लासिसिं बिदि सिखाव होनजानो गोसो गैया होननायालाय होनाखै थेवबो डाउट खालामनाङा मानो डाउट खालामनांगौ एसे जारिना फैनि ओके आफा गुड मर्निं মোক মাতিছিলা নেকি আচ্ছা তুমি দখনা কিয় পিন্ধা নাই মই দখনা পিন্ধিবলৈ বহুত টান পাওঁ মই দখনা পিন্ধিও পোৱা নাই সেইকাৰণে মই দখনা পিন্ধিব মন যোৱা নাই আচ্ছা দখনা পিন্ধিব মন যোৱা নাই বুলি ক'লে হ'ব নেকি তুমি আমাৰ ইয়ালৈ আহিছে বড়ো বোৱাৰী হৈছা তুমি আজিৰ পৰা বড়ো হৈ গ'ল জানানে তুমি দখনা পিন্ধিবই লাগিব নাই মই নিপিন্ধো একেদৰে কৈছে মোক দখনা নিপিন্ধিলেও হ'ব বুলি আচ্ছা তুমি বড়ো ল'ৰাক ভাল পালে বিয়াও পাতিব আহিলে এতিয়া কি বড়ো ল'ৰা ভাল পাই পেলাই হাজবেণ্ডৰ নিয়ম নীতি নামানে নেকি দখনা পিন্ধা মই তোমাক সদায় পিন্ধি থাকিবলৈ কোৱা নাই নহয় তুমি বড়ো বোৱাৰী হ'ল যেতিয়া পিন্ধিবতো লাগিব অলপ চলপটো পিন্ধিব নাজানিলেও পিন্ধিব লাগিব হাৱালি এনেই আং দখনাखौ লাববাই হৈ থাক বেনে লোৱা দখনাটো মই ইমান গৰমত দখনা কেনেকৈ পিন্ধিম
গৰমত যেনেকৈ মতা ভাল পাইছিলে তেনেকৈ পিন্ধিবা ঠিক আছে দিয়া ধন্যবাদ শাহুমা हावाली बेजों थांफालाय जागोन दे मोजाङै गानहो बेखौ दखना गाननो बालायनायनो बाजै जोंना बानलु बेदांनि हिनजावा माथो हारसासो हारसाखौ लानानै फैदों दखना गाननो खोन्थाबाय आं मालाय गानबावानो जोंफोरनि बर' हिनजावफोरासो हारसा हौवाना थांबा लोगो लोगो बायदिसिना नियम निथि खालामनो होजायो दा हारसा हिनजावफोरा जोंफोरनि बर'फोरनाव फैबा रानि बायदि मोनजाफैखायो आलाय बर' हौवाफ्राबो हारसा हिनजाव मोनबोबाथाय महारानिखौ मोनबोनाय बायदि जि आथालाव दोनगोन ना फाथालाव दोनगोन जि खालामना सोयो मालाय जि अनो बर' हिनजावफोरा हारसा हौवाना थांबा बिदि अनजाया माथो साफा सानैया अनजाबाबो बिसोरनि धोरोम मानिथारनांगोन बिसोरनि गाननाय जोमनायखौ गानथारनांगोन नाथाय हारसा हिनजावफ्रा बर' हौवाफोरनाव हाबा जाफैयोबा रानि बायदि राजखुंग्रि बायदि थाफैखायो गावनि गोसो बायदिसो मावफैयो नंगौबो नंनाया बाजै गोबांखौनो नुदों जोंनि बर' हिनजावफ्रा गुबुन हारिजों हाबा जायोबा बिसोरनि नियम निथिखौ लाथारो नाथाय जोंनाव फैबासो जों गुबुन हारिनि हिनजावफोरखौ बर' खालामनो हाया सोरबा सोरबा बर' हौवाफोरजों हाबा जाफैनाय दङना गोदो गोदायनि दासिमबो बर'खौनो रायलायबावा सोरबा सोरबाथ' गावसोरनि लेंगुवेजखौनो रायलायबाय थायो बर' रोंबाबो बर' रायलायबावा जोंनाथ' टाउन सहराव साननैसो फरायहैबानो बर' रावखौनो रोंला बर' रावखौनो रायलायनो लाजिसिगोन बानलु बेदांनि हिनजावाबो बिदिनो जासिगोन आरो मालाय दखनाखौनो गाननो गोसो गैयानो मा जाखो दखनाखौ गानानो बिदिसो होनबाय दखना गानासो होनबाय मालाय बानलु बेदाङानो जेबो नङासो होनदों नुबाय जायगायावनो फोरमान मोनबाय दा हारसा हिनजावफोरखौ बोरै भगबान बायदि फुजियो बर' हौवाफोरा हारसा हिनजाव मोनबाथाय भगबानखौ मोनबोनाय बायदि मोनखायो जेबो दखनाबो गानहोनो हाया धोरोमफोरबो लाहोनो हाया साफा सानैया हायोबो हायो नाथाय गोबाङानो हाया बेफोरबायदि खेत्रआव जोंहानि फिसाला बानलु बेदाङाबो जाबाय दा आंबो ओरैनो हाफां जायाखैथ' आंबो दखना गानहोथारगोन जोंनि बर' फिसाफोरखौबा गोसोथोना लांनानै गोदाव सोराव खालामहैयो बिसोरो गावसोरनि मानसि बायदि खालामनानै लाहैथारो मा दखना गानहोनो हाला माने बेबो हिनजाव गोदानखौनो हिनजाव गोदान नङाबा बेलेगमोन हिनजाव गोदानथार बुंहैनि आं बिहामजो दिनै आलासि फैगोन दिल्लीनि ओंखाम ओंख्रिखौ दानिफ्रायनो लाहार फाहार खालाम दे आयै बानलु बेदाङा हारसा हिनजाव लाबोनायखौ मिथिदोंना मिथियाखै नोंलाय मानो मिथिया जानो आं नोंनो फन खालामनानै खोन्थाग्रोदों होमबालाय नोंलाय मानोथो बादा होआसै बानलु बेदाङाथ' दासो उन्दैथार 20 बोसोरानो जायाखै बोरैबा पुलिसफोरनि खोमायाव हाबैबा मा जागोन आं थासान्दियाव जेबो जाया बेफोरखौ साननाङा नोंखौ मा खामानि मावनो होदों बेखौ मावबानो जाबाय आयै नों आंनि फंसेबो खोथा मानो लाया आंनि खोथाखौ फंसेबो मानो मोजां खोनासङा मा खोनासंनांगौ जाखो नोंनि खोथाखौलाय फिसालाया बिहामजो लाबोबाय मोजाङै न'आव सोनानै दोनबानो जायोना मानो दाउ गन्द्रायाव सोनानै दोननांगौ जाखो दिनैनिफ्राय बिहामजोआ बेवहायनो थागोन थाथों साननैसो एसे शिक्षा मोनथों उन्दै बैसोआव हाबा लाबा मा जायो बेखौ एसे गावसोरबो मिथिथों नोंखौबोथ' आंनि फिसाला नारजि बुदाङा लानानै फैदोंमोन आं गोसो गैयाबाबो नोंबोथ' बे न'खरनि बिहामजो जानानै दङना आंनिया बेलेग जोंना बैसो जानानैसो फैनाय नाथाय बानलु बेदांमोनाथ' उन्दैथारना मानो नों आंनि बुंनायखौ एसेबो मानिनो नागिरा जेबो मानिनांगौ गोनां खोथा गैया ओंखाम ओंख्रिया माबार संबाय थां नुबाय दा बे आइ बिखुनजोआ आंखौ बे न'खराव थाजानो बाथारो बियो बेनिखायनो बानलु बेदांनि हिनजाव लाबोनायखौबो जेबो होनाखै आंखौ एसेबां नायनो बायोना बियो आंनि फिसाला बानलु बेदाङा जे हिनजाव लाबोदों उन्दै बैसोआव बेखौ जेबो बुंलायबावा होखारनो लुगैथारबाय बियो आंखौ माथों बे न'निफ्राय बाजै बेफोरखौ सानबाय थानाङा दे साननांगौ जायोहाय ओरैनोबा बिखुनजोआ आंखौ एसेबो नायनो हाया आया माब्रै जाखो माने माब्रै लांखो पुलिसा अके दोनथ' दे हाफां मैया सिखाव हाबदों होननानै बुंनाया दुम्फावासो मोननो दुम्फावखौसो लानानै थांबाय पुलिसा मा होनखो दुम्फावा फैसा खावदों बेबो थफिरामनि औ मैया हरावनो पुलिसा लानानै थांबाय दुम्फावा सिखाव खावदों आंबो बेखौनो सानदोंलै दुम्फावा बोरै सिखाव खावनांगौ जाखो होननानै दा फैसानि सुटकेसखौ दुम्फावमोननि न'आवसो मोनदोंनो बेनिखायनो पुलिसा लानानै थांबाय आयौ दुम्फावमोननि न'आव मोनदों होमबा सुटकेस लानानै दुम्फावा जोंहानावसो हाबफैदोंमोन नामा दुम्फावाथ' बिदि सिखाव खावग्रा मानसि नङाहाय आंबो बेखौनो सानदों दुम्फावाथ' बिदि खावग्रा मानसि नङा जाथसैहाय सिखाव हौवा मानसि नङा होमबा हिनजावसो जाबाय आरो बेनोथ' आरो दा मा बुंबावनो दा दुम्फावखौसो सिखाव होननानै हमनानै लाना थांबाय आयौ मा जाबाय थायोहाय आसरित ना आच्छा मोनसे खोथा माथो दिल्लीनिफ्राय आलासि फैगोननो औ आइया खोन्थादों दिल्लीनिफ्राय आलासि फैगोन होननानै ओंखाम ओंख्रि संनो खोन्थादों ओमफ्राय मोनसे खोथा बाव मालाय बानलु बेदांखौ दाउ गन्द्रायाव थानो होलानो मानो आइयासो बुंदों दा आइनि खोथाखौलाय आंलाय माला दानगारनो हाफेरनायसै थाथों बिसोर दाउ गन्द्रायावनो थाथों आं आइजों एसे रायलायहैनि फिसालानि खोथाखौ मानिगोन जानो बियो एबार इलेक्सनाव जेनबा हामथारगौ दा बोलो बादालि गन्थङा नोंनि बायदिथार खुगाया आंनि बायदिथार ना नङा माथि मानो नङा जानांगौ जाखोब्रा बे गथ'नि मोखाङा माथो बोरैबा नायबा जों सानैनि बायदिथारब्रा गन्थङाथ' नोंनि बायदिथार खुगाया आंनि बायदिथार
मिथिगौ ना बे गथ'आ जोंनि नङा जाय जायगानिफ्राय लाबोदोंमोन दोनैफिन मिथिबाय जोंहा 8 मासनि उनाव गथ' मोनखासिगोन दे दोनैनांगौबालाय दोनैसै ओमफ्राय दुम्फावआ फैसाखौ खावमारदों आरो दुम्फावआथ' फैसा सिखाव नंथाराहाय मा आंबो बेखौनो सानदोंलै दुम्फावमोननाव फैसाया बोरै थाहैखो दाथ' जोंना बिमा क्लिअपेट्रायाथ' गारनाय नङालै बिनिखायनो दुम्फावखौ लोगो हमहैनोसै आं बिनि उनाव बे गथ'खौ दोनहैनोसै आं दा दुम्फावखौ लोगो हमहैनोसै दै जागोन दे ओंखाम जानानै थांबानो जाबाय दे होमबालाय ओमफ्राय आइयालाय दुम्फावखौ लोगो हमहैनो नागिरदोंदां बापावै आंसो लोगो हमहैग्रोनो नागिरनाया नोंहासो थाब सिखाराखै दा आइया लोगो हमग्रोथोंसै बिनि उनाव आं लोगो हमहैनोसै आसलथे आंबो फोथायनो गोब्राब मोनदों दुम्फावआ बिदि फैसा खावग्रा नङालै बे एन्टनिअ'आबो सिखावखौ मोजाङै नुवासैना मोजाङै नुवासै आदा हरजों बारा मोजाङै नुवासै नाथाय मोदोमखौ एसे गिदिर नुदों आरो लोदोदो बेखौल' मिथिगौ आं दा दुम्फावआ नंमारगौना नंमारा बेखौ मिथिला दे माथो खालामनो खोमसियाव नोंबो नुवाखैबालाय मोजाङै आं दसे थानानै खबर लाहैनोसै जागोन दे आदा एन्टनिअ मालाय माथो खालामबावनो नङा होमबा बादालि सिखावखौनो मोजाङै नुवासैबालाय बेनिखायनो दुम्फावनाव सोंहैनोसै आं खबर लाहैथां मा जाबावनांगौ जाखोब्रा एफा मोजां आखायाव फैनाय फैसाखौ आं हगारफिननांबाय आंनि साजाखौ दस्रायासो लानांबाय बेसोरा दुलुर बिब'आसो आंनि जायगायाव पुलिसजों लांजाबाय आं बे फैसाखौ लाफिनथारगोन बे बुहुमाव माहाजोनाल' माहाजोन जानांगौ दुखिया जालांबाय थानांगौ आं बेखौ मालाबाबो जानो होआ बेनिखायनो आं फैसाखौ लाफिनगोन बे नेवलाया बे खेबाव माहाजोन जाथारगोन आपकी बार माहाजोन जागोन आपकी बार मदि सरकार होननानै बुङोना मानसिफोरा आपकी बार नेवला माहाजोन जागोन बेनिफ्राय आब' दुम्फावआबो गगोन बेफोरबायदि जिरायनानै जाम्बा जाम्था गल' गथ' जानानै थाबाय थाबा जानाय नङा बेनिखायनो फैसाखौनो खावनानै लायफिनगोन आं अब्लासो आब' दुम्फावखौ पुलिसफोरा हगारगोन नङाबा जानाय नङा बिफा आं बे वाइन शपनि डिलखौ खालामनानै फैनोसै दे आरो बे फैसा सिखावखौबो खबर लाहैगोन आं लाहैबानो जाबाय मानो सिखाव खावनाय सोंहैबानो जाबाय जागोन दे फैसा बेगा माथो दाबो बिनि आखायावनो दं कुछ भी हो जाए बे फैसाखौ खावफिनथारगोन आं दे बिदिबालाय थांदो मेडाम गारिखौ स्टार्ट खालामनोसै होमबा दे खालाम मा खालामनो गारिनि खिथु उनावनो गाखोहैफानोसै नामा आङो गारिनि डिक्कि सिङावनो हाबहैनोसै नामालाय बे सानसेयावनो जुदि आं फैसाखौ खावनानै लाया अब्ला आं बे सुजुगखौ मालाबाबो मोननाय नङा दे गारिया सालायदो यस मेडाम जियानो जाया माने आं दिनै फैसाखौ लाथारगोन आंखौल' नुहुराबानो जाबायलै फुथ्लाफोरा खिथुआव बाथाबनाय बायदि बाथाबनोसै आं जाहाथे मानसिफोरा आंखौ फुथ्ला साननायनि खावगालियाय माब्रैथो सोलिगासिनो नोंना खामानिफोरा मा खामानि आयै बे नोङो अनलाइन माबा माबि खामानि मावनाया मोजाङैनो सोलिगासिनो आयै र' दे आयै फन फैदों हेलौ फावगालि बहा दं आं न'आवनो दङ नै लेपटपाव माबा माबि खामानि मावगासिनो आच्छा मा जादों माबाफोर जादों नामा आच्छा बे दुम्फावखौ सिनायो दा नों मानो सिनाया जानो जोंहानाव मैया सिखाव हाबदोंमोन मा सिखाव हाबदोंमोन औ सिखाव हाबदोंमोन जोंहानाव मैया सिखावा सुटकेसखौ लानानै खारनायखाय आंबो उन उन थांफादोंमोन पुलिसनि सैमायाबो उन उन खारफादोंमोन उनावहाय फैसानि सुटकेसखौ दुम्फाव मोननावसो मोनदों ओमफ्राय बेनिफ्राय दा पुलिसा लानानै थांबाय आयौ बिदिसो जादों आरो दुम्फावआ फैसा खावदों दाथ' बेखौ मिथिथ'ला आरो आं नोंनो उनाव फन खालामगोन दे आयै औ सोर सिखाव खावदों होनदों बे दुम्फावखौ पुलिसा हमनानै लांबायनो आयौ मानोबा फैसानि सुटकेस मोनदोंनो ओमफ्राय नों मा सानो आयै दुम्फावआ बिदि सिखाव नंगौना नङा दुम्फावआथ' बिदि सिखाव नङामोनहाय मालाबाबो बिदि सिखाव खावग्रा मानसि नङा बियो सोरबासो फाव फान्दायथारदों बेखौ जानोबो हागौ ना मा खालामगोन दे बेखौसो सिखाव होननानै लानानै थांबायबा बेनोथ' दा मा जाबावनांगौ जाखो फैसायालाय बेसे मोनथोनो आंथ' बेखौ मिथिला सुटकेस होनदों माथो अब्लाथ' सुटकेस बुंजासे दङमोनदां फैसाया आयौ सिखावा मालाय बोरै फैसा खावनानै लांखो फिसानिफ्राय ओमफ्राय बोरै दुम्फाव मोननाव सुटकेसखौ मोनहैखो साननो गोनां बाथ्रा सोरबासो फाव फान्दायदों खोमाहाय सोरबासो सुटकेसखौ दोनहैदों खोमा दुम्फाव मोननाव बिदिबो जानो हानाय आयौ दालाय मा खालामबावनांगौ जाखो बेसेरा दुम्फाव हेलौ जागोन दे थांगासिनो दालाय माथो फैसाखौ मोनफिनबाय आंलाय जाम्बाफोरा गारिखौबो लक खालामनानै लाया जागोन दे आं मेडामदोंसो फैदों उनाव फन खालामगोन बेवहायनो फैसा दंमोन ना बहा थांनायखौ फैसानि सुटकेसा आच्छा मेडामा लांफाबाय खोमा आंसो मोजाङै ताल लानो रोङासै नोंसोर आंनाव जेसेबां बुनानै सोङा मानो आं बेखौनो बुंबाय थागोन आं फैसाखौ खावाखै नों
बेबा नोंनि न'आव बोरै मोनहैनांगौ आंनि फैसानि सुटकेसा? बेखौ आंबो मिथिया, नाथाय आं बेखौल' खोन्थागोन आं फैसाखौ मालाबाबो खावाखै आरो आं दिनैसिमबो फैसा थाइसेबो खावफेराखै आरो आं मालाबाबो खावा। नों दासिमबो सैथो खोथाखौ खोन्थायाना? नों बेवहायनो सेवनानै था नों। आं फैसा खावाखैबा बोरै खावदों होननानै बुंनो? सिखावा मालाबाबो खावदों होननानै बुङा। ओइ जारोङिफ्रा बेफोरबायदिनो मालायनि फैसाखौल' नुसनबाय थाग्रा। जों गैजारोङि जानो हागौ, नाथाय जों मालाबाबो मालायनि थाखा फैसाखौ नाया। जों गैजारोङि जानो हागौ, अब्लाबो जोंहाबो मान सनमान दङ, खामायनो हानाय आखाइ आथिं दं जोंनावबो। नोंसोरबो खामायो, जोंबो खामायो। फारागा बेल' जे नोंसोरना फैसाया बांसिन जायो, जोंना खमसिन। जों फैसा खमसिन मोनो होननानै जों फैसा खावाखै। फैसाफोरखौ दुखिया मानसिफोराल' खावो होननानै दासान, माहाजोनफोराबो खावो। आरो माहाजोनफोरनि फैसानि बिबां खावनाया बेसेबां मिथिबाय? नोंसोरथ' करोड़ थाखाखौसो मिथिगौ। आइयाव एसेबां गोरासो बुंदों बियो। आंनानै होबाव आंनि बदल, जाहाथे आरो मालाबाबो फैसा खावनो हायि बायदि। येस मेडाम, आं फैसा खावालासिनो आंखौ मानो दायनिगिरि खालामखो? फैसाखौ खावदों मा खावदों होननानै बुंनानै लादो, अब्लासो नोंनि दाया खम जागोन। आं फैसाखौनो खावाखैबा मा होननानै लानो दे? आं फैसाखौनो थाइसेबो खावाखै। दा न'आवबो आइ मोनाबा माबोरै दङ, दुलुर मोनाबा माबोरै दंथाय? आंखौ जेलाव दंफैयो होननानै मिथिब्ला ओंखाम दैयानो खहाबनाय नङा बिसोरना। आरो बे जेलनिफ्रायबो आंबा माला बारग'लांगोन? बे सिखावाबो सोर सिखावमोन बेबा? जोंहानावबा मानो दोनहैनांगौ फैसाखौ? आंहासो दा गिदिर खैसाराव गोग्लैबाय। सोर जाखो? आं मानसिफोरखौ सिनायलाय लाङासै। आं दुम्फावनि बिमानै। दुम्फाव? औ, मैया हराव फैसा खावदों होननानै जेलाव लांनाया आंनि फिसा दुम्फावा मालाबाबो बिदि फैसा खावा। आंनि दुम्फाव फिसाखौ जेलनिफ्राय बख'नायाव हेफाजाब होदो। सिखाव खावदों जेब्ला साजाखौथ' लाखानांगोन। नोंनि फिसाजोखौ मा गियान होखो नोंलाय? सिखाव खावनो? मोजां हौवा नागिरनानै हाबा हरनो हाया, सिखाव खावनो मानो फोरोंनांगौ? आं बे न'निफ्राय। नङा, आंनि दुम्फाव फिसाया सिखाव नङा। आयै, जोंखौ माथो रावबो हेफाजाब होआ। दा मा जाबावनांगौ दे आयै? आंनि फिसा दुम्फावा मालाबाबो मालायनि गाज्रिखौ हास्थाया। दिनै बेफोरबायदि मानसियासो जेलनि मोखां नुहैबाय। आयै, बेयाव थाबाय थाबा जाया। सोरखौबा गिदिर मानसिफोरखौ खबर लाहैबावनि। आब'खौ पुलिस थानानिफ्राय लाबोनो हायो खोमा। अ माथो आनैसो। थफिराम फिसा, आंनि फिसा दुम्फावा सिखाव नङाहाय। अन्नानै आंनि फिसाखौ जेलनिफ्राय बख'दो। आंबो बेखौनो सानदोंलै, दुम्फावा सिखाव मानसि नङालै। दे नोंसोरो जेबो साननाङा, नोंसोर न'आवल' थां। आं दुम्फावखौ जेलाव दानो लोगो हमहैगोन। आब'खौ अन्नानै जेलनिफ्राय बख'नानै लाबोदो। आब'आ खम गाबगासिनो बियो। जागोन दे, नोंसोर बांद्राय सानबाय थानाङा दे। नैबे थफिराम दङना, जुदि दुम्फावा सिखाव खावाखैबा आं दुम्फावखौ दानो दिहुनना लाना फैगोन। मानो सिखाव खावनांगौ जाखो बेलाय? सोरबा फाव फान्दायदोंसो बियो। मा फाव फान्दायनो? जेबो फाव फान्दायाखै। बे सिखाव खावाबा माबोरै नोंसिनि न'आव मोनहैना थानांगौमोन सुटकेसा? आफा, नों जेबो बुंथ'नाङालै बिसोरखौ। दे नों न'आवल' थांदो, आं माबा मोनसे खालामगोन। दे फिसा, आं आखाइ खबजबो। नाङालै आनै, नां आखाइ खबजबलायनाङा। दे आंनि फिसाखौल' न'आव माबार लानानै फैदो। दे नोंसोर न'आवल' थांदो, दुलुर लानानै थांदो थां। थफिराम। औ आफा। नों मानसिया मालायनि खोथायाव मानो थाब गोजावो? दुम्फावा सिखाव खावमारदोंना खावमाराखै बेखौथ' जों मिथिग्रोनांगोन ना। मानो मिथिबावनांगौ जाखो? बे सिखाव खावनायखायनोथ' बिस्रानि न'आव मोनदों। नों जाला माला खामानि मावनाङा। आफा, बे बाराव आं नोंनि खोथा खोनासङा। बुवा थफिराम, आंनि खर'नि जुदि बादगा खामानि मावो, खोथाया हले गाज्रि जागोन। मिस्टार थफिराम, दुम्फावनि सेला बेनो। थेंक इउ। दुम्फाव, मानो फैदों नों? आंखौ सिखाव साजायनो फैलायबाय नामा? ओइ दुम्फाव, बिदि नङालै। आं नोंखौ सिखाव साजायनो फैयाखैब्रा। नोंनि बिमायाथ' आंखौ सिखाव साजायनानै थांबाय। दिनै आं जेबो दाय मावाबाबो दिनै सिखाव नाम मोनबाय। आं मिथिखादों दुम्फाव, नों खावाखै होननानै। होमबालाय आं मानो दिनै पुलिस थानायाव दं? आच्छा दुम्फाव, नों मैया हराव न'आवनो थाबाय थादोंमोन नामा? औ, थारमाने नों आंखौ सिखाव सानमारदों आरो ना? आं नोंनि फैसा खावाखै होनदों। नोंसानि न'खरनि फैसा खावनो आंलाय मानो दरखार? बुजिबाय दे, बुजिबाय। नों फैसा खावाखै, ओमफ्राय नोंनि सोरबाफोर सुथुर दङ नामाब्रा? आंनि सिं सिंबा सोर सुथुर दं बेखौ आं बोरै मिथिनांगौ जाखो? आं जेबो मिथिया। दे दुम्फाव, नों फैसा खावाखैबालाय नों बांद्राय जिंगा सिनाङा दे। आं माबा मोनसे खालामगोन। नों जुदि फैसा खावमाराखैबा नोंनि थाखाय आं उखिल सासे लानानै होगोन। नों बांद्राय टेनसन जानाङा दे दुम्फाव। नाथाय बे खोथाखौ रावनोबो खोन्थानाङा दै, आं नोंखौ हेफाजाब होदों होननानै। नोंलाय आंखौलाय मानो हेफाजाब होनो नागिरदों? नोंसानि न'खरनि मानसिफोरानो आंखौ सिखाव साजायदोंबा नों हारसिंलाय मानो आंखौ हेफाजाब होनो नागिरदों? मिन्थियालै मानो हेफाजाब होनो नागिरदोंबा आंबा नोंखौ। दे बेफोरखौ सानबाय थानाङा, आं नोंनि थाखाय उखिल सासे एरेन्ज खालामना लाना फैनोसै। थफिरामा आंखौलाय मानो हेफाजाब होनो नागिरदों? ओरैनोबा बिनि बिमाया आंखौ बुनानै गालांबाय। बिमाया बुङो मोनसे, फिसालाया खालामो मोनसे। बाल, बे फैसा सिखावनोथ' सोर मार? आंखौ मानो एसे गाज्रि फासायखो?
आंखौ मानो इसेबां गाज्रियै बेफोरबायदि खालामखो बे सिखावालाय सोरमोन बियो? मा होनखो नों? गारियाव फैसा सुटकेसा गैला? औ मेडाम गैया। मानि गैया जानांगौ जाखो? आं गारि सिङावनो दोननाया। मेडाम आं नोंखौ पुलिस थानायावसो लानानै थांनो सानदों मेडाम। आंलाय पुलिस थानायावलाय फैसाखौलाय मानो लानानै थांनांगौ जाखो? नोंसोर फैसा बेगखौ गारियावनो दोनथारदोंमोन। मेडाम आं नोंखौ लानानै थांनो सानदों मेडाम। आंलाय मानो लानानै थांनांगौ जाखो फैसा बेगखौलाय? ना नोंसो खावदों? मेडाम बिदि नङा आं फैसा बेगखौ खावाखै मेडाम। आं दसे समनि थाखाय गारिनिफ्राय ओंखारना फनसो रायलायबाय दंमोन। बिनि उनाव जेब्ला गारियाव नायो फैसा बेगखौनो नुवाखै आं मेडाम। आंलाय सानदों नोंसो लांफादों खोमा होननानै। आंखौ निमाहा हो मेडाम। दे नोंनि जेबो गोरोन्थि गैया। आंबो फैसा बेगखौ गारियाव दङना गैया बेखौ नायनो रोङासै। बे आंनि फैसा सुटकेसखौनोथ' सोर खावलायखो? जायबा आंनि फैसाखौ खावदोंमोन बेथ' थानायावसो दङ। आरोलाय सोर खावलायखो आंनि फैसाखौलाय? सोर मानसिया इसेबां गाज्रि नोजोर होगासिनो आंनि फैसा बेगखौ? मेडाम सोरबाफोर गें दङ खोमा। गेंनि मानसिफोरा लोगो नांनानै नोंनि फैसाखौ नोजोर होगासिनो दं खोमा मेडाम। औ बिदिनो जानो हागौ। दा आंहा मोनसे डिलनि थाखाय आंहा फैसाखौ नांथारगौमोन। एसेबां बुरजा फैसा आङो बेंकनिफ्रायबो दिहुनहैनो हाया। एसेबां बुरजा फैसा केसखौथ' लोगो लोगो मोना। मा खालामबावनांगौ आङो? एलबार्टनि थाखाय जौनि दखान खुलिनानै होनांगौआ मा जानांगौ आंना दा? आं दुर्लाय एमएलएखौ मा होननांगौ जाखो? मेडाम आं दुर्लाय एमएलएनाव थांनानै रायलायहैनोसै नामा माखासे फैसाखौ उनाव होगोन होननानै? बेखौनो खालामनांसिगोन। आङो एसे मिटिंआव बिजि जाहैथ'नोसै। नों आंखौ दा पिकआप खालामनो फैबानो जाबाय। गिबियावनो दुर्लाय एमएलएनिसिम थां। जागोन दे मेडाम। सोर गें बे आंनि फैसाखौ नोजोर होनाया? बे दुमफावनिनो सोरबा लोगो जागोन खोमा। बे सिख्लानावनो थांनानै सोंहैफिननो हाबा जानाय नङा। आयु बाला दुम्पावआ माथो फेसबुकआव भाइरेल जाथारबाय फैसा खावदों होननानै। आयु बाला दुम्पावआ फैसा खावदों आरो मा जे रुमार्स जायो ना खावमारदोंसो बाल बे दुम्पावआलाय? मानसिया गैयाबा जात खालामफ्लांना लायोना। नामा दुम्पावआबा फैसा खावमारदोंना खावमाराखै जाखो? बेखौ मिन्थिनो थाखाय आङो इन्टारभिउ लाहैनांसिगोन। दुम्पावखौ नङाबा थफिराम बिमाखौ। आंनि मिथिनायावथ' दुम्पावआ सिखाव खावग्रा बायदि नङा माथो। आजिखालि रावखौबो हमनानै मोना। जियानो जाया माने गावनो दिनै सुलुंनि खामानिखौ मावनोसै। दुम्पावआ खावमारदोंना खावमाराखै एसे खबर लाहैनोसै। ओरैनोबा आंहा दुम्पावखौ अननो ओंखारसोगारो आंनि फिसाजो दुम्पाव बायदि मोननायखाय। दावसेदेलाय नों मिथिगौ ना? दुम्पावखौ पुलिसआ हमनानै लांबाय होनना? औ दुम्पावखौ पुलिसआ लानानै थांबायनो। बेबो मैया हराव। आंबो बेखौनो सानदोंहाय बमब्र दुम्पावआ सिखाव खावमारदों आरो। आंनि मिन्थिनायावथ' दुम्पावआ सिखाव खावा। नाथाय जेबोथ' बुंनो हालाना दा। गासैबो फोरमानासो बुङो। पुलिसआबा मा बुंगोन उनावबा मा ओंखारगोन। मोनसे खामानि मावनोसै दे। जोंहा इन्टारभिउ लाहैनोसै नामा सानैखौबो? बेफोरबायदिखौ बोरै इन्टारभिउ लानांगौब्रा सिखाव खावनायफोरखौलाय? बेबो दुम्पावखौ बोरै लानांगौ जाखो? दुम्पावनि सैथो बाथ्राखौबो रायजोफोरनि सिगाङाव बेखेवनानै होआबा पाब्लिकफोराथ' दुम्पावखौ जे सिखाव सानगोन ना। बेनिखायनो दुम्पावखौबो इन्टारभिउ लानोसै आरो थफिराम बिमाखौबो। आच्छा दे।